आसामनि देग्लाय 2024 मायथाइनि गुन उत्सव बियो 32 राउन्ड आरो बिनि दिनै जोंनाव सेकेन्ड पेज चिरां जिल्लायावबो बेबायदिनो बिजनि दख'रा एबसुनि सिङावबो गोबां फरायसालिफोराव दिनै सेल्फ इभालुएसनमोन। बेयो सेकेन्ड पेजनिया 9, 10, 11, 12 जागोन। दिनै 9 जानुवारियाव मोनफ्रोमबो स्कुलाव सेल्फ इभालुएसन, बिनिफ्राय गाबोननिफ्राय 10, 11, 12आव एक्सटार्नेल इभालुएटर फैगोन आरो बेवहाय एक्सटार्नेलनि गेजेरजों इभालुएसना जागोन। दा बेखायनो जोङो दिनै गासैबो सेल्फ इभालुएसन जानाय फरायसालिफ्राव थांनानै दिनै जोङो बन्द खालामफैनाय जादों क्लास 6निखौ। मानोना क्लास 6नि साइन्स आरो मेथ्स बिगियान आरो सानखान्थिया थांनाय पेज 1आवबो जोङो खौरां मोन्दों। क'क्राझार जिल्लायाव जादों, उदालगुरियाव जिल्लायाव जादों। बेवहाय इंराजिनिनो कुइसन बानायना हरनाय जादों सानखान्थि आरो बिगियानखौ। दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा थांनाय समावनो गोबांबार सावरायदोंमोन। जेब्ला देग्लायनि 2023-24नि सोलोंथाइ बोसोरनि जि जागायजेननाय, बेवहाय फरा बिजाब हरनायावनो बार सावरायनाय जादोंमोन जे जोंनो इंराजिखौ नाङा, बर' नांगौ, बर'नि फरा बिजाब हरनांगौ। दा बेबायदिनो सावरायनायनि उनाव बिथांमोना बर'जोंनो फोरोंनो थाखाय मोनफ्रोमबो स्कुलाव बिथोन हरनाय जादोंमोन। बर' रावजों फोरोंनांगौ, लेखा गैयाबाबो गोजाम लेखाखौ बुथुमनानै बेखौ बर'जोंनो फोरोंनांगौ होननानै बिथोन हरनाय जादोंमोन। आरो जों गोबाव सम बेबायदिनो क्लास खालामनायनि उनाव जोंनि गेजेर फरायसालिफ्रा क्लास खालामनायनि उनाव आरो जों दा मोनफैबाय गुन उत्सवआव देग्लाय सोलोंथाइ बोसोरनि जोबनाय फारसे फैबाय। बिनि फेब्रुवारियाव बिनि फर इभालुएसना जागोन। दा गुन उत्सव फैनाय लोगो लोगो आरोबाव मोनसे जेंना जोंनि गेजेराव हरबावबाय, साइन्स आरो मेथ्सआ इंलिसनि कुइसनजोंनो फैबावबाय आरो। दा बेखायनो जोङो आसाम सरकारनि खाथियाव खुद्रिना दिन्थिदों दुलाराय बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफादा। मानोना जोङो बर' रावजोंनो जोंनि फरायसाफ्रा सोलोंथाइ मोननांगोन। बे फरायसाफ्रा जुदि बर'जों फरायनो मोनाबा दिनैहाय जोंखौ गोजौआवबो थुखोनो नागिरदों, फारसेथिं गाहायजों बिस लुनानै जोंखौ फुथारलांनो नागिरदों जोंनि बर' मिडियामखौ। दिनै ओइचएससिम बर' मिडियाम खालामना होबाय। देग्लायनिफ्राय ओइचएसआवबो बर'नि फरायनो मोनबाय। नाथाय क्लास 6निफ्राय आरो बेखौनो बर' राव बिजोंखौ, बर' रावखौ फुथारफिनलांनायनि षड़यन्त्र खालामगासिनो आसाम सरकारा। दिनै 6आव साइन्स मेथ्सआ इंलिस जाबायबा देग्लायनि 6 मोननाया खालमानसि 7आव मोनहैबा बेबो साइन्स मेथ्सआ इंलिसनो फरायनांगोन। आरो बे बेट्सआनो जुदि 8 मोनहैबा बिसोरबो आरोबाव साइन्स मेथ्सआ इंलिस फरायनांगोन। अट'मेटिकलि जोंनियाव साइन्स मेथ्सआ इंलिसजों जानो थांगासिनो दं। दा मोननैल' साबजेक्ट थाहैगोन, बर'जों आरो ससियेल साइन्सजों। दा मोननैल' जुदि बर' साबजेक्ट थायोबा, बर' रावजों साबजेक्ट थायोबा, बेवहाय रावबो गारजेनफ्रा मोननै साबजेक्टनि थाखाय बर' मिडियाम फोरोंनाय नङा। बेयो गासैनो इंराजि बिजों जालांजोबगोन आरो इंराजि बिजोङाव खारलांजोबगोन बर' मानसिफ्रा। दा बेखायनो जोङो जोंनि बर' रावा थांनानै थानांगोन, बर' बिजोङा जेब्लायबो थांनानै थानांगोन। बेखायनो जोङो बे जेरैखिजाया बर' मिडियामखौ फोथांनानै दोननो थाखाय दिनैनि बे स्टेपखौ लानाय जादों। बेखायनो जोङो गाबोन एक्सटार्नेल फैगोनबाबो दिनै सेल्फ इभालुएसननिफ्रायनो बन्द खालामखायाबा गाबोन आरोबाव बिसोरो खालामनो थाखाय, खुंनो थाखाय स्कप लागोन। एक्सटार्नेल इभालुएटरा बेहाय टल फ्रि नाम्बाराव फन हरनानै बेवहाय खुंनो थाखाय सेस्था खालामगोन। दा बेखायनो दिनै जोङो सेल्फ इभालुएसननि मार्कआबो जाहाथे थाङा, बिनि थाखाय क्लास 6नि गथ'फोरखौ गासैखौबो ओंखारहोनानै न'आव थांहोनाय जादों। दा बेखायनो जोङो दिनैनिफ्राय बन्द खालामबाय आरो गाबोनबो मोनफ्रोमबो स्कुलाव जोंनि एबसुनि साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा थांगोन आरो एक्सटार्नेल इभालुएटरा जाहाथे क्लास 6नि सुमोनथाइखौ खालामा, इभालुएसनखौ खालामा, बिनि थाखाय जोङो गोख्रोङै होबथानायनि राहाखौ लागोन। मानोना जोङो बेहाय जुदि गुन उत्सव होयोबा आसाम सरकारा सानगोन, सोलोंथाइ बिफाना, जे बिसोरो इंराजिखौनो गनायनानै लासिगोन होननानै सानगोन। दा बेखायनो जोंहा रोखा जानांगोन। बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय, मोनफ्रोमबो स्कुलनि एमइ स्कुल, हायार सेकेन्डारि स्कुल, हाइ स्कुलनि जायफोरनियाव थाखो 6नि क्लास दङ, बिथांमोननि गोरायुं गाहाय फोरोंगिरि नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। बेखौ जेरैखिजाया जोंबो सापर्ट खालामनांगोन, फोरोंगिरिफ्राबो साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफ्रा सापर्ट खालामनांगोन। दिनै जोङो गोबां फरायसालिफ्राव नुबाय, गोरायुङा जोंनि एबसुनि दैदेनगिरिफोर थांनायाव, साहित्य सभानि दैदेनगिरि थांनायाव बेखौ सोलो खालामनानै जोंजों फारसे रायलायगासिनो, फारसे क्लास 6निखौ इभालुएसन खालामनो नागिरबाय, रिदिं होनो नागिरबाय। दा बेवहाय जोङो बेखौ गोख्रोङै दिनै होबथानाय जाबाय, खालामहोनाय जायाखिसै। दा बेखायनो जोंनि प्रिन्सिपाल, गाहाय फोरोंगिरिफ्रा साननांगोन जोंनि बर' रावाबो थांनानै थानांगोन। गोबाङानो सानदों आंनि साख्रिया मा जागोन बेखौ लाहोआबा, गोबां गाहाय फोरोंगिरि प्रिन्सिपाला। नाथाय नोंथांनि साख्रिया जेबो जाया। मानोना दाया जोंनि एबसु बर' थुनलाइ आफादा लागोन बिनि दायखौ। मानोना बिसोर बादा होफैनायखायसो, बर' थुनलाइ आफाद एबसुआ बादा होफैनायखायसो स्कुला लायाखै। बे जेंनाखौ खोन्थाबानो जाबाय, बेवहाय स्कुला जेबो गिनांगौ थाहैनाय नङा।
दा बेखायनो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौ खावलायबाय जेरैखिजाया क्लास 6नि जि इभालुएसन गुन उत्सबनि इभालुएसन बेखौ जेरैखिजाया बन्द खालामनांगोन। गाबोनबो जोंनि मोनफ्रोमबो स्कुलाव जोंनि बिबानगिरिफोर थांगोन एबसुनि बर' थुनलाइ आफादनि जाहाथे नोंथांमोना बेखौ जर जबस्ति होनो थाखाय नाजाया नोंथांमोननो एरायनायनि मोनसे लामा खालामनो थाखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा थांगोन स्कुलाव एबसुनि दैदेनगिरिफोर फैदों बेवहाय लाहोनाय जायाखै बेखायनो जों लायाखै मोनसे मोजां लामा होनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो स्कुलाव नुजाहैगोन। दा बेखौ जोङो बयबो सांग्राङै साननांगोन आंनि साख्रिनिख्रुइ जाथिनि सेन्टिमेन्टआ देरसिन जानांगोन नोंनि साख्रियाबो थानांगोन आरो जोंनि हारिनि मिडियामाबो थांनानै थानांगोन। गाबोन बे गुन उत्सबआव गासैबो 6खौ होनाय लोगो लोगो जोंनाव आरोबाव इंराजि बिजों जाबसिननो चान्स मोनगोन सरकारा। दा बेखायनो जोङो बेखौ जेरैखिजाया होबथानांगोन आरो जोंनि बे सानथामनि हाबाफारि जि गुन उत्सब नैथि खोलोबनि चिरां जिल्लायाव बेखौ जोङो गोख्रोङै होबथानो थाखाय नाजागोन आरो चिरां जिल्लायाव दिनै मोनफ्रोमबो स्कुलाव बेखौ होबथानाय जोङो राहा लादों आरो गुबुन आनसलिकफ्राबो खालामदों आरो जोंबो बिजनि दख'रा बेबसुआ बेखौ मोनफ्रोमबो स्कुलाव दिनै जाहोनाय जायाखिसै आरो दा बेखायनो खावलायबावबाय जोंखौ गोरोन्थि बुजिनाङा गारजेन नोंथांमोना फोरोंगिरि नोंथांमोना जोंखौ जाहाथे गोरोन्थि दाबुजि बेवहाय जोंनि सार्थनि थाखाय नङा हारिनि सार्थनि थाखाय जोङो मिडियामा थांनानै थायोबासो बर'नि राव थुनलाइ हारिमुवा थांनानै थागोन मिडियामा थांनानै थायोबासो जोङो बर' हिसाबै सिनायथि जानो मोनगोन। बेखायनो जों थांनानै थानो लुगैदों बर' हिसाबै बेवहाय जोङो सोरबा एसामिस हारिजों जोंनि उनाव फैनाय हारिफोरजों नारसिन जाबाय थानानै हां सेरथे जाबाय थानानै गोदोना सेरथे जाबाय थानानै जोङो थांनानै थानो लुगैयाखै जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै जोङो बिखाफोर दाननानै बर' हारि हिसाबै थांनानै थानो लुगैदों। दा बेखायनो बै स्टेपफोराव बयबो सापर्ट खालामनांगोन मदद खालामनांगोन। दा गारजेनफ्राबो साननो हागौ आंनि गथ'आ गुन उत्सब होनो मोनाखिसै मा जागोन फेल जासिगोन नामा देग्लाय बेबायदि साननो हागौ नाथाय जोङो जेरैखिजाया क्लास 6नि आनजादखौ खुंहोफिननायनि थाखाय एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जेरैखिजाया सरकारनाव नारसिनगोन आरो सरकारजों सावरायगासिनो दङ बिथांमोना अरेलि खोथा होबाय थादों बेखौ बर' रावजोंनो खुंफिननाय जागोन क्लास 6निखौ नाथाय दिनैसिमबो अफिसियेलि रिटेन फर्माव स्कुलफोराव हराखै बेयावसो जाबाय थादों जेंनाया। दा बेखायनो बेखौ जेरैखिजाया जोङो मानियाबा जुदि बेखौ जोङो आन्दलन खालामनायसिमबो लांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा ओंखायनो गोनो गोथो जायालासिनो बे सानथामनि जि एक्सटार्नेल इभालुएसन जागोन बेखौबो बन्द खालामनो थाखाय मोनफ्रोमबो स्कुलनि गोरायुं स्कुल सामलायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो दिनै बर' खौरां चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।